साफागुरि कक्लाबारि दख'रा एबसुनि बानजायनायाव दिनै सिके दख'रा एबसुनि बेन्दोंआवनो थानाय गंथाम फरायसालिफ्राव आदब आरो गुनगोनां सोलोंथाइनि मावथांखिखौ बिथा खालामना बर' माहारियारि बाद आरो जिउ राहा दानायनि सायाव फरायसाफोरजों सावरायनाय हाबाफारि लादों। बे मेहेरगोनां हाबाफारिया सिके दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि सनेस्वर बर'नि मेल सामलायनायाव मोजाङै मोजां जानानै थाङो। लोगोसे बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारि आरोबाव बाहागो लाबावनो हायो कक्लाबारि सिनियर सेकेन्डारि स्कुलनि गोरायुं गरगेश्वर बर', बाक्सा जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि भारत बर', जाला दख'रा एबसुनि आफादगिरि चन्दन नार्जारि आरो बाक्सा जिल्ला एबसुजों लोगोसे सिके दख'रा एबसुनि बायदि बायदि बिबानगिरि बिथांमोना। सिके दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि सनेस्वर बर' बिथाङा फोरमायनाय बादिब्ला सिके दख'रा एबसुनि बेन्दोंआवनो थानाय गंथाम फरायसालिफोर फालियै सिके दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि सनेस्वर बर' बिथाङा फोरमायनाय बादिब्ला सिके दख'रा एबसुनि बेन्दोंआवनो थानाय गंथाम फरायसालिफोर जेरै कक्लाबारि सिनियर सेकेन्डारि स्कुल, कक्लाबारि जौसिन गेजेर फरायसालि आरो श्री श्री शंकरदेव गोजौ फरायसालिफ्राव गुबुन गुबुन दैदेनगिरि गुनगोनां बिथांमोनखौ लेंनानै लाबोनानै बे हाबाफारिखौ लादों होननानै बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। गावनि गथ'खौ मोजां खालामनोब्ला सिला दावबायदि जानांगौ होननानै फोरमायदों आरो जिउ राहा दानायाव एबा लाइमोन सांग्रांथिखौ बिथा खालामनानै खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायदों फै जों आबुङै मिथिना लानि। गिबि गिबियाव बड'लेण्ड बुब्लि नि गासै नायगिरिनिसिम साबायखर बावहरबाय। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय जे 9 खालाराव बा जोंनि एग्जिकिउटिभआव जालांनाय जे मोनसे हाबाफारियाव जोङो मोनसे बे हाबाफारिखौ लानाय जादों जे मोनफ्रोमबो फरायसालि एलपि टु कलेज जोङो मोनफ्रोमबो फरायसालियाव हाबनानै फरायसाफोरजों सावरायनाय मोनसे हाबाफारि आरो बे सावरायनायनि गुबै आयदायानो जादों आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिनि गेजेरजों जोंनि बर' माहारियारि बाद लोगोसे जिउ राहा दानायनि जे आयदा बे आयदानि सायाव सावरायनाय आरो दिनै कक्लाबारि सिनियर सेकेन्डारिनि बे फरायसालियाव फैनानै बेवहाय बाहागो लाफैनाय जादों आरो बेवहाय फरायसाफोरजों जों बेखौनो सावरायदों। दिनै फुजानि बोथोर फैगासिनो दङ अक्ट'बर दान, बिनि सिगां जाहाथे जोंनि फरायसाफोरा सांग्रां जानानै थायो। फुजा फोरबोआव जोङो गोबां फरायसा फरायसुलिफोरा लोहाबनानै थायो, जौ जुवा द्राग्सजों दिनै गोफबनानै थायो। बे समाव बेबायदि जुदि जायोब्ला जोंनि जिउ राहा दानाया माब्लाबाबो जाफुंसार जानाय नङा बा फरायसाफोरनि जिउ राहा दानाया माब्लाबाबो जाफुंसार जानाय नङा। दा बिनि थाखायनो जोङो मोनफ्रोमबो फरायसालि गोजौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि बेबायदि फरायसालियाव थांनानै बेवहाय फरायसाफोरखौ सांग्रांथि होनाय बे हाबाफारिखौ लादों। बेजों लोगोसे फरायसाफोरा जिउ राहा दानायाव दिनैबो जोंनि बर' हारिनि फरायसाफोरा गोबां बेले बेजेयाव गोग्लैयो। फरायनांगौखाय गोबाङा फरायदों, खिन्थु दिनैनि समाव फरायनायजोंल' जाला, आदब आरो गुन गोनां जानांगोन जोंनि फरायनाया। गुबुन गुबुन माखासे आदबफोरखौ जोङो लाफानांगोन। दिनै कम्पिउटारनि जुग आरो कम्पिउटाराव दिनै आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्स AI सफैनानै दङ। दा बेफोरखौ जों सोलोंनो लुगैनाय, बे सोलोंनो लुगैनाय हुदाया जाहाथे जोंनाव थायो। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि साननायखौसो दिनैनि जि मावगोन बेनो जोंनि फिउचार जागोन, जोंनि इयुन जागोन। दिनै जों जेखौ मावो, जों जुदि मोजां मावोबा बेनि जोंनि फिउचाराव जे बे मोजांनि फिथाइखौ जों मोनगोन। दिनै जुदि जोङो जुदि गाज्रि मावबाय थायोब्ला जोङो फिउचाराव गाज्रिखौ जों मोनगोन, जोंनि फिथाइया गाज्रि जाहैगोन। दा बिनि थाखायनो फरायसाफोरखौ जोङो लानानै सावरायदों आरो गोबां फरायसाफोरा बेहाय बाहागो लादों आरो बाहागो लानानै आसा थिदों जोंनि फरायसाफोरा जेब्लायबो सांग्रां जागोन बा फरायसाफोरा फरायनायजों लोगोसे बायदि आदबावबो गोसो होगोन आरो बे गोसो होनायजोंनो जोंनि माहारि दानाय आरो बै माहारि दानायाव खामानि मावगोन। मानो होनबा जोंनि माहारि दानायावबो दिनै जों बर' माहारियाव जोनोम मोनबाय, बर'नि सायाव जों बयहाबो एसे गियान थानांगोन। बर'आ बोरै जोनोम जानाय बा बर' हारिया मा अबस्थायाव दङ, बर' हारिया माखौ मावो, माखौ मोसायो, माखौ मुसुरो, बर'नि मेथाइ, बर'नि मोसानाय, बर'नि दामनाय देनाय, बेजों लोगोसे बर'नि गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय गासिबो जोंनि आखायाव थानांगोन। दा जोंनि गाननाय जोमनायखौ जों गोबांखौ नुयो, जोंना गोबाङा बाजाराव थाबाय, बाजाराव सहैबाय। जोङो नाथाय बिनि सायावबो जोङो सांग्रां जानांगोन जाहाथे जोंनि गाननाय जोमनायानो जोंनि हारिमु, बे हारिमुआ जोंनि आखाइजों जाहाथे सोरजिनाय जायो
जोंनि दानाय लुनाया जोंनि आखायाव थायो बेजों लोगोसे जोंनि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय गासैबो जोंनि आखायाव जाहाथे थायो बिदिजोंसो जोंनि माहारिखौ जों लाखिलांनो हागोन आरो जोंनि सिनायथिया गोजौ थाखोआव सहैगोन। लाइमोन सांग्रांथिखौ बिथा खालामनानै समाज आरो गार्जेननिसिम माबायदि सांग्रां जानांगौ? गिबियाव नैबे लाइमोन होननानै बुङोब्ला लाइमोना बे समाव गोबां माने फ्रि हेन्ड बायदि जानानै दङ जोंनि लाइमोनफ्रा माने गावखौ अभार फ्रि हगारसारनाय बायदि जानानै थानायखौ नुनो मोनो जायनि थाखाय दिनै लाइमोनफोरा फुजायानो जा मेलायानो जा बायदि समाव गाज्रि एन्टि ससियेल एक्टिभिटिसाव गोरोबहैनाय बा खामानि मावनाय बेखौ नुदों आरो दिनैनि समाव जौ जुवानि बारनानै ड्राग्स जानो हमनाया दिनै गोबां जानो हमबाय। दा बिनि थाखायनो जों सासे लाइमोनखौ बा फरायसाखौ सासे गथ'खौ जुदि मोजां खालामनोब्ला बे फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोङो नोजोर होनाया थानांगोन। बिमा बिफाखौ बिनि थाखायनो खावलायगोन जोंनि गार्जेन बिथांमोना गावनि गथ'खौ मोजां खालामनोबा जों सुथुर बायदि नोजोर होनांगोन सिख्रा बाजोफोर बायदि नोजोर होनानै दोननांगोन। गथ'आ जोंनि फरायसाफोरा बबेयाव थांदों मानो थांदों सोरजों थांदों बेसेबां बाहायहैदों गासैबो हिसाबखौ जों जुदि लानो हायाब्ला बेनो जोंनि थाखाय माब्लाबा न'खराव बिपद लाबोगोन न'खराव माब्लाबा बेले बेजे लाबोगोन आरो गोबां न'खरा जानो हमदों दिनै बेबायदि माने दुम दाखाल जानो हमदों जोंनि लाइमोनफोरानो दुम दाखाल खालामनो हमदों। दा बेबायदि न'खर जानायनि सिगांनो जोङो प्रिकसनखौ जों लाग्रोनांगोन सिगाङाव जोङो बेखौ होबथानायनि बेबस्थाखौ लाग्रोनांगोन। दा दिनैनि लाइमोनखौ जुदि होबथानोब्ला जोंनि गार्जेनफोर आरो जोंनि समाज सिबियारि लोगोसे जोंनि फोरोंगुरु सारमोन गासैबो जोङो खामानि मावनांगोन गासैबो नोजोर होलायनांगोन। दिनै नोंनि फिसा आंनि फिसा होननानै रावखौबो जाहाथे नेवसिलायनानै गाज्रि मावनायखौ जोङो एरायलायनानै जाहाथे थाया। सोरबा गाज्रि मावदों बिनि सायाव बयबो बुंनांगोन सोरबा गाज्रि मावदों बेखौ बादा होनांगोन आरो बादा होनायाव जाहाथे बयबो बाहागो लायो गाज्रि हाबा मावनायखौ जाहाथे बादा होनायाव बयबो बाहागो लायो। मानो होननानै बुङोबा सासेखौ नुयोबानो सानैया सोलोंगोन सानैया सोलोंब्लानो 10 जन 12 जना सोलोंलांगोन आरो बेबायदिनो दिनै जौ जुवा ड्राग्सआ बेबायदि एरनो हमदों आरो बेखौ होबथानोब्ला जोंनि न'खरनिफ्राय जागायनांगोन जोंनि समाजनि दैदेनगिरिफोरनिफ्राय जागायनांगोन आरो जोंनि फोरोंगुरु सारफोर फरायसालिनिफ्राय जों जागायनांगोन अब्लासो जों होबथानो हागोन। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।